आसाम आयेन आफादाव जिहेतु बेगावहाय बेक साइडआव आर'नाइ दंमोन बेखौ मानो बोखाखो गोबां मानसिया पइन्ट खालामगासिनो दं हाग्रामा सरकार फैनायनि उनाव मानो बोखाखो बेबायदि थ' बिनि फिननायखौ आं नोंथांमोननो होनो थांगासिनो दं रायजोफोर जायफ्रा स्ट्रंलि राफलि बे बाथ्राखौ बुंदों आं नोंथांमोननो फोरमायनो थांगासिनो दङ दा बेनि गेजेरावनो मानगोनां प्रमद बर' सार डाइनामिक लिडार क'क्राझारखौहाय सुइजारलेण्ड बानायनो सिमां सुजुलांनाय सारा जोंहा गभर्नर सारखौ लोगो हमहैनायनि मोनसे नुथायखौ नुनो मोन्दों आरो मोनसे खोथाया जाहैबाय सोरबा सोरबा दाउखा होनदों एक्सुवेलि राकेश ब्रह्म सारा रिजिगनेसन होनाय माखासे बे लेटारा भाइरेल जादों दा आं खोनानो मोनगासिनो दं साफा सानै UPPL नि जोंहा आदामोन मावथिफोरनिफ्राय जों BPF आव थायाथ' बेफोरबायदि होनदों मानो होनदों जों BPF आव थाया UPPL आबो बे BJP नि आन्दारावनो थाखायो BPF आबो बे BJP नि आन्दारावनो नाराय जरायखा बेफोरबायदि बुंगासिनो दं आरोना बिसोर आरो मोनसे इन्टारेस्टिं बाथ्रा बुंबावदों बिसोरो मोननैबो जुदि BJP नि आन्दारावनो थायोबा जों गोजौसिनाव थागोन BJP आवनो थागोन उनाव जोंखौ आथिङाव फैदों नैबेबायदि इन्टारेस्टिं डायलग होगासिनो दं खायफा खायफा जेन्नायफ्रा ओमफ्राय दानिया फैदो मोनसे खोथा आं दहाय जि बुंग्रोदोंमोन बेनि सिगांबो आं मोनसे बुंबावनो नागिरदों लिभिं इन रिलेशनशिप जायफ्रा हाबा जायालासिनो ज' थालायनाय मानाय टटेलि बन्द आसामाव खिन्थु मामाया मोनसे आरो डिक्लेयार होलायबायना ट्राइबेलफोरनि थाखाय BTC माबायाव लागु जायानो बे खम जारला आरो बेखौ मिनिबाथाय आंखौ दाय जालायनो सोरबा ओमफ्राय दानिया फैदो आसाम आयेन आफाद बा आसाम एसेमब्लियावहाय बे आर'नाइखौ मानो बोखारखो होननानै गोबां कमप्लेन होदों बा बुंदों कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना मिथिगौ ना बावहाय गावबागाव आयेन बानायनो हानाय सासे स्पिकार सासे एसेमब्लिनि प्रेसिडेन्टहा गावनि मोनसे खेमथा थायो जेब्ला बिस्वजित दैमारि सारमोन बे गावनि हारिनि बे सिनायथिखौ उनाव दोनबाय दा गुबुना स्पिकार जालायबाय थिग बेबायदिनो बैहाबो खेमथा दङ पावार दङ सोलायनो बेहाबो गावनि जे मोजां मोननाय बेखौ होलायबाय आरोना थ' बे जेबो एक्सट्रा लजिक गैया बेयाव जेबो जादु टनाबो गैया आरो बेखौ लानानै सोंखारिनांगौ दरखार गैया बे आरोना रायजोफोर गोबाङा बेखौनो जों दान्थे बिदान्थे नुदों थ' दान्थे बिदान्थेयाव थाबाय थानाङा जोङो मानो होनब्ला जों जौगालांनांगौ जेसेनो हायो आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव सोरबा सासेया जौगायोबा ना जों जोबोद खुसिसो जानांगौ जोंनि हारिनि गेजेराव गेदेर मानसि नांगौ जौगानाय मालदारफोरबो नांगौ जोंना मा जायो सोरबा माहाजोन जाबाय साला देरबायलै बिदि नङा देरनो हो नोंबो नायनानै सोलोंनांगौसो आंनि साननाय आरोना बुंनायफ्रा गाज्रि जादोंबा अननानै कमेन्ट होनो हागोन थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल